हेलो लोगोफोर नैलै बिहामजोखौ बिहावा माला फट' खेंजोबलो भिडिअ बानाव बिसिनि लाबाबो जागोन ना आंनि खर'खौ बिसिनि लाबानो जाबाय गोजौ गाय खामनाबानो जायो जास्ट खामनाबानो जाबाय हेलो माय डियर देखो नायदि खेबसे मानो थांबावदे मा जाखानांगोन ना जय नालाय जइन फट' मतलब ठीक है जइन फोटो मतलब सामना थानांगे ओके बहुत बढ़िया बहुत सुंदर इनाम मिलेगा क्रॉप खामगोन कट खामगोन हेलो हाय कैसे हो थाइसे फिथा फैसिनो फट' खेंदे हाथ' रे बेटा हाथ' Halo logofer, जों दा रंगियाव थांगासिनो जानि न'याव आलासि जानो थांगासिनो आरोना आलासि माने खामानि दोङो मोनसे बे खामानिखौ मावख'थ' हाबनानै फैनोसै आरो खेबसे ओरैनो बोरायाबो थांनो जासिगोन नालाय पेपारगाव मोनबाय इनि मानसिफोरा गोरिया मानसिजों आरो बर' मानसिजों ज' थायो आरो न' हा नैबे बर'ना गोरिया इसा नैसा गोरिया hai tinggal murah nona tepar kau ni nang tepar kau ni gamburan aku sini mana ada makanya sini mana gamburan no ini borong sini no sini mana acha kamani na kamani karena ini fai beda bener sih nggak kita gilena deh tepar kau ni masih berkeprang sini yang kebiasaan sini gitu ya Biona रायलाय बना जोङो गोरानि गेजेराव बर' होननानै आरो गोरियाफोरनिबो गामबुरिया बर'सो होननानै ट्रेन फैसिगोन लोगोफोर नै ट्रेना माबाया गेट गोलैबाय मा जागा मोननै खिनिया चंडीगढ़ स्टेशन नि खिनिया आ गया बेटा तुम्हारा ट्रेन ये तो मालगाड़ी है यार चिप्स लेके जा रहा है बर' हिन्जावसो दा मालाय नै लोगोफोर जोंनि बर' आइजो सासे दोङो मोजां नाङो आरोना जोंनि बर' मानसिफोरखौ बिदि हिन्जाव मानसिफोरखौ बिदि गेटआव नुबाथाय आरोना रङिया मोनबाय रङियाबो दै इमान गोजा रङियाबो दै इमान गोजा नै लोगोफोर जोंनि मुरादाखिरि बायदि गामिनि बोराइ बाथौ नैबे जाबाय ग्राउन्ड इथि दै एकदम थिगसे दैखा लोगोफोर नै जोंहा न' मोनफैबाय बे साइकेला सोरनि हा साइकेला सोरनि न'निनो र' बाबाया लाङो सानदुं अखाया बिराद अखामोन नै एसे बाइक गाबाय आरोना ओमफ्राय खामानि जाजोब्बाय दसे ज'नोसै आरो दा लोगोफोर नै न'आव फैनानै ओंखाम जानो नागिरबाय आरो ओंखाम जानोसै खामानिया जाबाय आरोना खामानिया जाबाय ओमफ्राय नै दा ओंखाम जानोसै जानानै थांनोसै थाइसे खाना ला जाबाय नोंसोरो थांजादो नै समज दियाखौ bailo खायसे दङ लेब्रासो जासिगोन लेब्रा जायो सामसबो जायो मबाइल आइदि खुख्रु फैबा मबाइल नङाबा जाया नोंहा बेसे गोदोर नै मोदोम जाबाय नों गायोना
लोगोफोर आङो अमा मेजेमखौ जाया आरोना माने मोदोमखौल' जायो ओंखायनो नै बोरायनिफ्राय अमा मोदोमखौ बिनानै जागासिनो आङो बिबो एसेबां मेजेमखौ जानो मोजां मोना आरोना थ' सानैनि भितराव सोरबा सासेयाथ' मेजेमखौ जाखानांगोन ओंखायनो बि जायो आरो आङो एकदम हाखाथारा आरोना मेजेमखौ जानो दा लोगोफोर नै बोराय बुरै सानैबो एकदम स्लिम जाजोब्बाय आरो ना अमा बेदरखौ दा ओंखायनो नै खानसिखौबो साफा खालामना गालांखानाय बे सानैबो जाखांलायबाय नै लोगोफोर जानि बाबाया कुथलुआ नै मालाय जाखांनानै गेलेबाय नै मेस्थाबो मोनबाय न'आव लांनो मेस्था गोखा गोखै मैथा गोखा गोखै ओमफ्राय फाथो मा बुङो नारजि दा नारजि नंथ'वा फाथो दा मानो होनबा बिलाइया गोरलै नालाय फोरानबासो नारजि जायो आरोना गय सासेया गय जाया बेसे गोसा जागोन जेखौबोनि उनाव अमा बेदर जादों लोगोफोर जा गोथाव मोनबाय आरोना बेला नांनाया जसिगोन बेला जसिगोन आंना टाइट जाबाय मासे नंलिया न'खर खाबाय आरो अमा बेदर जानाया आरो चर्बिया दसेनो बारायना होबाय नामा माउदै आरो नारखांनानै नों बेला जवां जवां जादों दा ओइ आसाम पास केजि आसामानो जादों बानायबाय होमबा थाइजोंबाय लोगोफोरनि नै मादार इण्डिया जानि दा भिडिअ नायदो नोङो बाङाल फालौ नायनांगोन खानसे लाना फैगोन फायबा दोनना गैयाबा थाइनैल' हाना दोनफैदोंमोन दैजों जाबाय उदै आलुजोंसो खाननै आं बाङाल फालु बाखौ होनजना लिरो बाबायाबो दा जाना जाथावनो थाङो बाङाल फालु नामा लोगोफोर फालु बेदरखौ जाबाथाय बेनि उनावबा ओंखामानो हाबाय आरो बाय आख्लाबनो जाना दा सेथलायाव खानाया मारै जादों फुलबारि माने माइखौ माबाना जादोंना जायाखै संना जादोंना जायाखै नैबेथ' बारान्दायाव सिलिं महनै माबायानो फोरो दुख्लि लाखिनाया फोरो इखौथ' बारान्दायाव सिलिंबो बनायना दोननो हागोन बरियानो मोजां नुसिगोन बरिया सिलिं नैयाव बरिया खाट खाटसो नाङो इयाव बोथिया फुथुना थांसै गांसे बालाबारियाव गिदिर बोख्लासे नङा इखौ ओइ इखौ नैयाव बरियानो होना दोननो आरो इयाव तक्ता तक्तायाव सोनानै सिलिंगिरि मा जानो मारगोन बे पकेटाव सो फैसाया गोलैगोन जि ओइ न' थांसै लोगोफोर जागोन थानो हालिया आब' ओइ सो पकेटाव सो सोलाय नखा फायदो सिगोन दे थांसै बाबा थांसै Hey, bye bulu, bye abi, bye abu. Bye. Bye, Abby. Bye, Abu. बाबा ना दीदी थांलायनोसै लोगोफोर जाखां लोंखां न'आव फैबा थांनो बायोर'लै कुक्लुआ थार्ड ओंखार दा ना लोगोफोर बाबाया जोंनो फट' थिखांबाय थानायखाय आरोना नै सुनो फैदों आरोना बेयाव माने ओजा क्वार्टार लानोबा माने कापोल फट' नांगोन आरोना ओंखायनो माने बेयाव फट'खौ दिहुननानै बियो लाना थांनोसै आरो ओंखायनो बाबाखौ मैया फट' दिखानो माने रोङा नालाय केमेरा हमनो माने बिराद खस्थ' जादों आरोना खस्थ' जादों खिन्थु थेवबाबो थिखांना होदो आरो ओमफ्राय नै दा बेखौनो बेयाव सुबाय दोङो ओमफ्राय जों सानैनि कापोल फट'बो बेनिफ्राय हारसिं सिंगोलबो आरोना थ' दिहुननानै लांसिगोन आरो बियो नै दैबाना मालाय नै ना हमसोदो मालाय नै ना मोनसोगारदो नै दैबाना सेस लोमजोब्बाय नो लोगोफोर न' मोनफैबाय जोङो फैयै खोमसि जाबाय लुना दाबो सोआखै मछली है मछली गाइस मछली खा रहा हूँ न जाबाय न न बाय बाव ये बाबाया सानाय ना मावा ना बहुत गोथाव जादों मावा ना एवनाय पियाज दे दा लोगोफोर थेंक इउ बयखौबो भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय सानजौफुनि न'आवबो थांबाय ओमफ्राय एसे बेरायबायबो ओमफ्राय न'आव फैनानै सङै जायै आरो मेंलायबाय आरोना माने उन्दुनो ओंखारबाय आरो उन्दुनोसै
नै दा भिडिअ उन्दुलांबाय थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गाबोन नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन गुड नाइट